हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बर' ब्लग चेनेलाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर। नै लोगोफोर आं ना ओंख्रि संनो नागिरदों आरो लोगोफोर। बे थाजों नाखौ ओंख्रि संगोन आरो ओमफ्राय बेखौनो फिसा ब्लग लानानै फैबाय आरो लोगोफोर नोंथांमोनजों शेयार बानायनो होननानै। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार बानायना होदो। नाखौ एसे एवफ्रामनानै लाग्रोनोसै आं लोगोफोर। दासान्दि ब्लगखौनो बानायनो हायाखै लोगोफोर। आंना मबाइला स्क्रिन केमेराया गाज्रि जानानै दङ। हारसिं भिडिअ बानायनो खस्थ' मोनो। माखासे एवफ्रामखांबाय आरो लोगोफोर आङो नाखौ। आंना ना एवफ्रामनाया जासिगोन नै लोगोफोर, जाबायानो। संख्रि होना लाबाय लोगोफोर। हालदै होखाबाय आरो लोगोफोर। नायलांबाय थादो आंनानो ओंख्रि संनाया माबायदि जायो, गोथाव जानांगौ। दै होनोसै लोगोफोर, दै होनानै लानोसै आरो। थाया मोजां रुइबायनि लोगोफोर। थाखौ एसे थुफ्रुना लाबाय आरो आं लोगोफोर। नाखौ हरबाय आं नै लोगोफोर। एबार गोदौबाय थाथोंसै, मोनबाय थाथोंसै आरो लोगोफोर आंना ओंख्रिया बेसेबा मोजां गोदौबाय। नै मोनबायानो आरो खांबानो खांजासिगोन नै लोगोफोर। आया बेसेबा मोजां मोनबाय लोगोफोर। आंना ओंख्रिया मोनबायानो, टेस्टि गोथाव नुबाय। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुखो लोगोफोर? बाय बाय।